खुलुमबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो आंनि चेनेलाव साफ्रोमखौबो बरायनानै लाबाय। दा जेब्लानाखि इउपिपिएल सरकारा जेनबाय थारमानि गोग्लैबाय अब्लानिफ्राय मा जालायखो माखासे लेखा गोरोंनि नेताफ्रा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ सानस्रि एबा मा होनो आइडिय'लजि फिल'सफि बायदियै रायजो राजाफ्रा खामानि मावनांगौ जाहैदों। नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन? दा जेब्लानाखि बिथांमोना बिटिआर सान्थि सुक्ति एग्रिमेन्ट बानायदोंमोन आरो 5 बोसोर बिथांमोना सरकार सालायदोंमोन अब्ला मा जादोंमोन माने बड'फानि सान्थौ सानस्रि आरो आइडिय'लजि फिल'सफि फोरलां फोथां सेसमोन नङा होमब्ला? मोनसे समाव ओरैबायदि सम आरो थासारिखौ जों नुबायमोन। दा बे जाहैबाय बड'फानि सान्थौ आरो सानस्रि मा बुस्थु बेलाय होननायसो जाहैबायमोन आरो नङा होमब्ला? बिथांमोना जेब्ला बिटिआर सान्थि सुक्ति एग्रिमेन्ट खालामदोंमोन अब्लानिफ्रायनो बड'फानि आइडिय'लजि फिल'सफिफोरखौ बिथांमोना रोखा रोखायै माने मा खालामदोंमोन सिलिंखार खालामदोंमोन आरो डिस्ट्रय खालामदोंमोन नङा होमब्ला? दा बे रोखोमैनो बिथांमोनहा आइडिय'लजिया मा फिल'सफिया मा बड'फाना मा जेनेबा बोसोन होलांदों बेफोरखौ टटेलि कमप्लिटलि बिथांमोना इगनर खालामनानै 5 बोसोरखौ सरकार सालायदों। प्रमद बन्दु बिथांनि उन सिगां आगसि आगदा आख' फाख' थानानै दा बुंनो थाङोब्ला जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबै जेनाखि मावनो गोनां खामानिया प्रमद बन्दु बिथांखौ सरकाराव बासायनानै लाखिबाय थानाय, सरकाराव सोरबाफोर माबा हेंथा हेंसि फैयोब्ला बेखौ प्रटेक्सन होनाय बायदि आइडिय'लजिफोरखौसो जों नुबोबाय थादों रायजो राजा नङा होमब्ला? दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनो गोनां गिलिर बिबाना मामोन? दिनै टटेलि बिथांमोना बावबोदों। थिग बिदिनो बिथांमोना बड'फानि आइडिय'लजि फिल'सफिफ्रा मा बुस्थु दिनै बुजियाखैमोन। दा दिनै सरकारा जेब्लानाखि फोरलां फोथां गांलाब गांथाब हायाव ज्राव गोग्लैबाय अब्ला जालायबाय दिनै बिथांमोनहा बड'फानि सान्थौ सानस्रि बायदि जोंनि बर' फिसाफ्रा खामानि मावनांगौनो दाखालि नुलाबायदां आरो दिपेन बर' बिथांनि माखासे पस्टआवबो नुलाबायदां एसे आख' फाख' लिरलाबायनाय आरो दा बेफोरबायदिनो आरो रायजो राजा नोंथांमोन। दा दिनै बिथांमोनहा जेब्लानाखि बिटिआर सान्थि सुक्ति लाबोदोंमोन दा बिथांमोननि जेनाखि आन्दलन बे आन्दलनाबो बिराद माने गादि सेनायनि मोनसे आन्दलनसोमोन आरो दिनै फाइनालि रोखा रोखा फोरमान जादों मोनफा नङा मोनफा। दा बेफोरबायदि आरो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। बिथांमोनहा बिदिनो गोबां बाथ्रा बुंबा दुखु मोनो, बांद्राय बुंदों सानो आरो गाज्रि गाज्रि रावफोरजों सोंखारियो। आरो जेब्लानाखि बिथांमोननि सरकारा गोमायो अब्लानिफ्राय बिटिसिनि चिफ मानाव गिदिर महिलारि सार बिथांखौ गोबां गाज्रि गाज्रि रावजों सोंखारिनाय, गाज्रि गाज्रि मुगैथाव रावफोरजों ससियेल मिडियायाव रायज्लाबायनाय आरो उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै गाज्रि गाज्रि राजनिथि गेलेनाय, फरायसाफोरखौ लानानै बिथांमोना गाज्रि नलेज होनाय बेफोरबायदि थासारिफोरखौसो दिनै बिथांमोना लाबोबाय थादों आरो उन्दै उन्दै गथ'फोरनि नलेजाव बेफोरबायदि गाज्रि नलेजफोरखौसो बिथांमोना सोदों आरो रायजो राजा नोंथांमोन। दा सिन्था खालामदो दिनै बड'फानि सान्थौ सानस्रि बायदियै जुदि खामानि मावदोंमोनब्ला बिथांमोना दिनै बिटिआर सान्थि सुक्ति लाबोनाय लोगो लोगो बिथांमोना बड'फानि सान्थौ सानस्रिफोरखौ मानो बावलांखो? दिनै बड'फानि सान्थौ सानस्रिफ्रा जुदि बड'लेण्ड बिनायनि थांखिमोनब्ला, बड'लेण्डखौ मोगथाङाव जाफुंहोनायनि थांखिमोनब्ला दिनै बिथांमोना बिटिआर सान्थि सुक्तिखौ लानानै मानो बड'लेण्ड नांला होननानै लिरनां गारबोखो रायजो राजा नोंथांमोन? दा बेखौनो होनबा बिथांमोना बखिदोंमोन नङा होमब्ला? दा दिनै बिथांमोना सरकाराव दिनै गैला, दिनै सरकारा गोग्लैबाय, बिनि थाखायसो दिनै बिथांमोना ओरैबायदि मोनसे पलिसि लालायबाय माने बड'फानि सान्थौ सानस्रि बायदिसो साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा बिथांमोना खामानि मावनांगौ होननानै बिथांमोना बुंलायबाय नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन? दा दिनै बिथांमोना गोबां 5 बोसोराव
नलेज फेस्टिभेल बानायलांबाय दुरान काप बानायलांबाय सोर साबसेया दुरान कापनि गेजेरजों फिउचार दानो हाखो आं बेखौसो कुइसन खालामगोन रायजो राजा नोंथांमोन आरो दिनै नलेज फेस्टिभेल बानायलांबाय नलेज फेस्टिभेलाबो ओरैबायदि मोजां मोजां माने जोंनि लाइमोनफोरनो गियान होलांबाय नङा होमब्ला बिराद मोजां गियान होदोंब्रा नलेज फेस्टिभेला नङा होमबा माने ब्रेनखौनो बायनानै मोनो बे फेस्टिभेलाव नङा होमबा दा ओरैबायदि गियान होबाय माने बिथांमोननि जेनाखि नलेज फेस्टिभेलाव मोननाय गियाना जाहैबाय बे बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारी सार बिथांखौसो माने बिराद गाज्रि रायनाय माबा गुन्दा जोलैनि हांगार हाग्रामाखौ बुथारनांगौ माबानांगौ बेफोरबायदि फेस्टिभेलनि गियानखौसो बिथांमोना होबाय आरो दा दुखुनांथाव बेफोरखौनो बिथांमोना दुखु मोनो बुंब्ला नङा होमब्ला दा दिनै बे गाज्रि लाइमोनफोरखौ लानानै गाज्रि नलेज सोबाय थानाय गाज्रि भाइरास सोबाय थानाय बेफोरबायदि जाथावै रावफोरजों लिडारफोरखौ सोंखारिबाय थानाय बेफोरबायदि नलेजखौसो प्रमद बन्दु बिथांनि दिनाव नलेज फेस्टिभेला होदोंब्रा रायजो राजा नोंथांमोन नङा होमब्ला खुला आंना एकदम गालानि फिसा थाल्लाखा आरो दा बिथांमोना बखिदों साननो नाङा दुखु मोननानै लाब गैया एकदम सिदा सिदि आरो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै गोबां बाथ्रा बुंलायबाय नङा होमब्ला आरो भिडिअखौ आं गुसुं खालामनो सानलै लोगोफोर मानगोनां रायजो राजा नोंथांमोनाबो होनहरबाय थायो खिन्थु गुसुङानो जाया फाग्लासो बिदि आरो माने गोलाव रायाबानो पइन्टखौ थालांजोबनाय बायदि मोनो ओंखायनो गोलाव जालाङो आंना भिडिअआ ओमफ्राय दुखु मोननो नाङा आरो साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा नोंथांमोनहा आंनि भिडिअफोरखौ नायनानै जाय बिथांमोना कमेन्ट हरदों बिथांमोननि कमेन्टफोरखौ आं मालाबा समाव रिप्लाइ खालामनो हाया आरो बिनि थाखाय दुखु मोननो नाङा आरो हागौमानि रिप्लाइ खालामनो नाजागोन नोंथांमोनजों माने कमेन्टनि गेजेरजों मोजां गाज्रि मालाबा बाथ्राफोर शेयार खालामलायनो नाजागोन आरो दा दुखु मोननो नाङा दा जोङो दिनैनि दिनाव नुयो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनाखि थांखिफोर बेफोर थांखिफ्रा दिनै हारिखौ गेरेमसा हारि दानायनि मोनसे थांखि नङा खोमा होननानै जों साननो हायो आरो दा बिथांमोना माब्लाबा समाव जुदि देरहानांगौब्ला माने बड'फानि सानथौ सानस्रिफोरखौ बावगोन आरो बेफोरबायदिनो जायो आरो दा थांनाय 5 बोसोराव जेरखम बावदों नङा होमब्ला दा बेफोरबायदिनो सेमा जाहैफिनगोन आरो माने बिसोरो गादिनि थाखायसो बड'फानि सानथौ सानस्रिफोरखौ लानानै खामानि मावो आरो बेयाव जेबो नुहुराखै जों दा थिग बिदिनो बिथांमोना जेसेबांखि गोदै बुंनानै रायजो राजाफोरखौ फुस्लाया मानो रायजो राजा आइ आफाफोरा बुजिबाय मिन्थिबाय बिथांमोननि मावनायफ्रा बबे लाइनजों थांदों नङा होमबा दा बिदिनो दावदै गलाया जेसेबांखि माने गहो नङा होमब्ला फिसा जाथारनांगौ बे होननानै गहोबाबो मालाबाबो बे दावदै गलाया माने फिसा जाया आरो नङा होमब्ला रायजो राजा नोंथांमोन मासे दाउ बिमानि दावदैफ्रा माने गासिबो दाउ ओंखारजोबो बे नङा माखासेखिनि माने आनफार्टिलाइज थायो फार्टिलाइज थायो आरो माने माखासे फिसा जानो रोङै माखासे फिसा जानो रोंनाय थायो आरो दावदैफ्राबो दा बिदिनो दिनै आं बेखौनो बुंनो लुबैदों रायजो राजा नोंथांमोन जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेनेबा गोबां बाथ्रा बुंब्लाबो गासिबो माने आफादाव थाग्राफोरखौ बखिनाय जाया आरो रायनाय जाया आरो दुखु मोननानै लाब गैया माने माखासे लेथ्रा लिडारफोरनि थाखायनो जों दिनै आफादफोरखौ रायनो गोनां जायो आरो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दा दिनै बेखिनियावनोसै थेंक इउ